सैमा गोथैखौ अन्थाव-बाथावनो थासिब्रै नुजोबो दा नै बाजार मोनफैबाय बाजार खुवाबारिजों माथो बासबो दंफैयो इयावलाय नै लोगोफोर आलु फुलकफि नाजों संगोन आङो मस्ला होदां दासो आया लोगोफोर दा मोनबा गाखोगोन माने टट' मोनाखै खालि टट' मोनदों गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो मर्निं बाजाराव थांगासिनो दं गोदान गारिजों एग्जाम दंना दिनै लोगोफोर बेनि थाखायनो आरोना ओरैबादि गुसु आरो स' बिदिब्ला थांबाय थानोसै लोगोफोर थांबाय थादों आंजों लोगोसे गुसुथार नै लोगोफोर थान्दानो बाजारसिम थांगासिनो दङ हनै आयै हनै सैमा गोथैखौ अन्थाव-बाथावनो थोस बोगासिनो दङ गावनि फिसामोन दानो मोनाफ्राव जाखोना फुङाव जाखोसै अन्थाव-बाथावनो सैमा एक्सिडेन्ट जानाय दंमोन आरोना बे सनि मन्दिर खाथियावहाय ओमफ्राय फिसाखौ बिमाया बोगासिनो दङ अरखांनानै अन्थाव-बाथावनो मार्केटआ नायदो नै फुङावहाय माबायदि रिब्रि नुजोबो दा नै बाजार मोनफैबाय बाजार खुवाबारिजों माथो बासबो दंफैयो इयावलाय लाइनाव लागायनानै दोनसै माथो बिदिनो मानसिफोर बुंबाय गसे गमब्रा हगारसिनो गारिया जोंना दुई मन है गारिटा लोगोफोर आङो डन बक्सखौ लामायाव ओंखारबाय ओमफ्राय थाबायलांगोनसो आं बेनिफ्राय बैसिम गाननायाव टट' गाखोदों आङो आया लोगोफोर दा मोनबा गाखोगोन माने टट' मोनाखै खालि टट' मोनाखै आरोना ससे थाबायनोसै आं एसे गरम जाथांसै गोजांनाय मोनबोबाय बार नांनानैहाय ओरै जिङाव जिरायबायना आङो खोरखि जिङाव जिरायनाय मोनाबा सुखुवाना बोरैबा मोनो हायदा गायदां गायथांसो मोनजोब्बाय गावखौनो गाव स' थांगोननि र' लोगोफोर खालि बुहुदबो गैया बेयो लामायाव सासेबो मोदाय मासेबो गैया मानसि मासेबो गैया आरोना लोगोफोर थाबायलांनोसै जेसेबांसिम थाबायनो हायो माने जेसेबांसिम गारि मोनहालागै टट' गैयाना उइंगार मोनसे फैगासिनो दङ थांनि र' लोगोफोर 2000 years later लोगोफोर मा होनबावनो आरोना ओरैबायदि गयनाय भिडिअ बानायसै गयना ओरैबायदि बेस्ट आरोना लोगोफोर माथो होनबावनो दिनै क'क्राझारनिफ्राय फैनानै जेबो आं भिडिअ सिडिअ जेबो लाबोनो मोनासै डाइरेक्ट फैनानैहाय दखानावहाय दसे थानानै ओंखाम जानानै आरो दखानाव फैफिनबाय मायाबो ओंखाम जाहैनानै फैफिनबाय बिनिफ्राय आरो डाइरेक्ट मार्केटाव फैनांबाय आरोना आङो बोरैबा हाखु दाखु ओंखाम जाना हटेलावसो जानानै थांबाय बियो बेहाय माने हटेलावहाय जानानै आरो थांफिनबाय आरोना दिनै गारि गैयाना खम खेननै खारनो मोनबाय आरोना बियो बै गाव जेखौ सालायनांगौ बेखौ सालायनोबा खेनथाम खारनो मोनगौमोन बेहायखौ दस्रा लांबायना बे गावनि सासे जायगा दा गावनि सालायनो बे मालिकआ सालायदों आरोना दायो आं बाजाराव फैनानै मैगं लाबाय जेबो गैया ओंख्रिबो गैया दावदै सेवलाबायनानै जाफैबाय आङो आरो हजोंबो जाबोनो टाइम मोनासैना मानो होनब्ला बोराया फन हरबाय आरोना डाइरेक्ट एग्जाम जोबनाय लोगो आं लोगोनाव मबाइलखौ लायबाय ओमफ्राय बोराया फन हरबाय आरोना आं हरदों बोरायनो फन ओहो गावनो हरखादों आरो होनहरबायखि नों थाब फैबा आंनि गारिजों थांफानो मोनगोन होननायखाय आङो जल्दि फैबाय आरोना लामायावबो एसे ट्राफिक जादोंमोन नालाय बेयावहाय आङो ससे बारस'नासो थाफैदों ओमफ्राय डन बक्सखौ जेजों ओंखारदोंमोन बेजों फैनानै थाफैफिनदों आङो ओमफ्राय दायो मार्केटिं खालामजोबखांबाय थांगासिनो दखानावहाय मनाखौनो लाबासिनो माया बे मना मोनसेखौ लांफानो रोङासै आं बेसे मैगं लाबोबाय नैयावबो एसे मैगं दङ ओमफ्राय दखाननि मालबो दङ आरोना फाथैयारि बासथिं थांगासिनो दं दायो लोगोफोर दखानाव माल दोनबोनानै आं लानानै फैबाय मैगङा थिखोनो हाला आखायानो नै थावबो गैला खेसेबो थाव गैखालामोन एसे दावदै उलाबायनानै जादों आइ दे न'आव थांगासिनो दं लोगोफोर आखाइ साजोबबाय थिखोनो हाला दे लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नोसै आं र' दिनै खिनो हासुनोबो टाइम गैयि जाबाय टाइमानो बेलासिहांबाय लाइन होखाबायहां बेल' मैगङा जेबो गैया दखाननि माल लाबोबाय माखासे आखाइ साबोजोब्बाय मेंजोब्बाय लोगोफोर सुइटारखौ खुनांसिगोन थान्दा जासिगोन होननानै सुइटार गानलांबाय ओमफ्राय माया नों संहैदो आं संला होननायखाय खुनो हाया गरम मोनदों नालाय जाला लोगोफोर मेंनाया आयै फुङावनो सिखांनानै दिनै माबायावनो 5ता बेसेबांबासो जाबायमोन आरोना बेयावनो सिखांबाय माबाय बोरायनो रेडि खालामनानै होबाय गारामायासो थेरलायलायबाय आंना
ओमफ्राय गारि सारि दिनै आं सुनानै हराखै गावनो सुनानै लांजोब्बाय गावबो रेडि जानानै मानानैहाय ओमफ्राय मा होनो बिदिनो देलायो मायो रेडि जायोनो टाइमा जालांखाबाय आरो थांबावबाय बाजारावहाय नेहैबाय दसे थांबाय क'क्राझार थांनानैथ' गैखाया डाइरेक्टनो ससेनिफ्राय थाबायलांबाय बैनिफ्राय ओमफ्राय लोगोनाव फन हरनानैहाय दोनहैबाय मबाइलखौ डाइरेक्ट फैबायबो थांब्रेबावदोंसो जायगाखौ मिन्थियाखैमोन आं लोगो थाग्राखौहाय ससे थांब्रेनानैहाय माबा फन रायलायना जेबो भिडिअखौनो बानायनाय जायाखै आरोना ओमफ्राय एग्जाम होखांनानै गखांनाय लोगो लोगो मबाइल लायबाय नोंसोरनो खोन्थाखाबाय आङो मबाइल लायनानैहाय डाइरेक्ट जोंनि बोरायनि फन फैखाबाय माबाय लोगोजोंबो जेबो गावहाबो सोलाबा आंहाबो सोलाबा मोजां गाज्रि जेबो रायलायनो मोनासै आरोना मालाबा रायलायनोसै ओरैनोबाबोथ' मबाइल दंखायो मबाइलफोर रायलायबा बरजाला आं दहाय फन बुफिनदोंमोन बेस्थ'खोमा फन थिखोआखै फैबाय फैनानैहाय डाइरेक्ट बाजाराव थांफाबाय आङो बोरायनि गस्ला ड्राइ क्लिन होनाय लाबोनो होननानै गैयाब्रा बोराया दखानानिफ्राय मबाइलाबो सुइस अफबावसो ओमफ्राय फैफिनबाय आङो बाजारनिफ्राय फैफिननानैहाय ड्रेसबो चेन्ज खालामाखै दखानाव हाबबाय ओमफ्राय मायाबो ड्रेस चेन्ज खालामनानै ओंखाम जानानै फैदो आंबो न'आव ओंखाम जाहैनोसै होननानैहाय थांलायबाय गानस्लायनानै जाखांनानैहाय आरो बिमा थांनायजों रेस्ट गैया नै आरो बाजाराव थांफिननांबाय थोनहरलायबाय बाजाराव नों लायदो होननानैहाय रेस्टआनो गैला दिनै मेंग्लिजोब्बाय दा मोनायाव सैमा बायदिसो उन्दुसिगोन मोसौफोर बायदिनो जोजाबाबो फात्ताखौनो मोननायसो नंला आरोना ओरैबायदि फुङावनो सिखांनायना उन्दुनो एग्जाम होनायावनो टेनसन ओंखारबावदोंसो आङो सल'फोर दायो संनानै लानोसै आङो बे थास' बिसं लाबोदों नाफाम दंना जोंनावहाय बेजों जानो होननानै ओमफ्राय दिनै सङा आं सङा गाबोन संथों माया आंजों गोथाव जानाय नङा माइरं रन्दै होबा गोथाव जायोना लकेल माइरं दंखायो आयौ थाम्फैया बेजों गाबोन गाव संथोंसै आरोना आं सङा दिनै दा आङो नायनोसै फुलकबिजों नाजों संनो ना मानो सानदों आं नाखौ मोननै मोनथाम एवखांना दोननानै बोरायनो ना आधा केजि लाबोदों ओमफ्रायो अमा बेदर फवासे लाबोदों आं अमाखौ आं एवा आरोना दोनगोनसो दा मोननो गाबोन जानो थाथोंसै स' लोगोफोर बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र' भिडिअ'बो आपल'ड होनो मोनाखै मैयाबो आपल'ड होनाय जायाखै दिनैबो नै टाइमानो जागोन ना जाला बुंनो हाला आरोना नायनोसै दा मा जायो टाइमफ्रा मिलायोबा होनोसै मिलायाबाथ' मा होनबावनो लोगोफोर नै लोगोफोर आलु फुलकबि नाजों संगोन आङो मस्ला होदां दासो नाखौ मोननै पिस मोनथाम एवना दोनबाय आं ओमफ्राय नै फारसेथिंजाय आयै खामलायलांसैसो नै खामबावबायसो आलुजोंहाय बेयाव नानि मेजेम दंमोन आरोना एसे बेखौ एवबाय आं जानो बिराद गोथाव मोनो बिदि एवबा नालाय नै एसे खामबावबायसो नै लोगोफोर बेसादा फुगारनोसै ओरैबायदि लेथ्रा जाबाय सानावबो फुगाराखैना लोगोफोर येस सनालि बल' र' मोनथ'वालै र' दै होबावनांगौ नै एसेल' जब जों साथामल' ना साथाम माने साब्रै नानिजों नानियाथ' मा बेसेबां जानो ओंख्रि मोनबा थांसै दखानाव लोगोफोर मायाबो थांफिनसिगोन ना ओमफ्रायो आंखौ नों संहैदो होनबाय आरोना फैनायनिफ्रायनो आं संनायखौ खेनसेल' मोनजाखादों खोमा ओमफ्राय गावनो बांसिन संनांबायना ओंखायनो दिनै संबाय आरोना आङो ओमफ्रायो थास' बिसं लाबोदोंना आङो टमेट' गोरलै बेखौ गाबोन माखौ संनो होगोन आं सङा बेखौहाय आंजों गोथाव जायाना आं दहाय खोन्थाखादों नोंसोरनो नाफामजों संहोगोन दे लोगोफोर गाबोनो सानसुआवहाय दिनै आलु फुलकबि ना दिनै थाङा 7 थारिखआव थांगोन ओमफ्रायो नाखौ पिस मोनथाम एवनानै दोनबाय आं बोरायनो बे ओंख्रिनिखौ जागोन जा गेरेन्थि गैयाना लोगोफोरखौनो एवखांना होबाय आं गावनावनो सोंहरदों बेदर सानफ्रामबो जाबाय थानाय ओंखायनो ना जानोसै नामा होननानै आरोना